सारायखौ हेमलेट हमगोन आङो नोंखौ मोनाबोला। खेरखाखौ टुपि हमगोन आङो नोंखौ मोनाबोला। एन्जर मुलि लोंना दुब्ला थैगोन, आत्मा जानानै नोंखौ सिगिहैगोन। सेंग्राफोर सिख्लाफोरखौ गोसथोनोबा ओरैबायदि सिख्लाखौ गोसथो आरोना। माबायदि सिख्लाखौ गोसथोनांगौ जेनेबा, देनाय बुंलाय जारौ। माने नोंसोरनो खनसे बिनायावनो होयो। मा खनसे बिनियावनो होग्राबो दङ हा? होमबाथ' बिराद हामगोनलै, मोजां आइदियाखौनो होदो नोङो जारौ, गुड आइदिया, गुड आइदिया। बिदिखौनो लासिगोन आं, खनसे बिनायावनो होग्राखौनो। आदा, नोंजोंनो समायखागोनलै बे, नोंजोंनो लाथारदो बेखौनो नों। माने फैसाखौ खनसे बिनायावनो होयो। माने फैसाखौ खनसे बिनायावनो होयो। है साला, फैसाखौसो होनदों, फैसाखौसो होनदों। थैद, आंलाय आरो बेखौनो बै मायबा माबिखौसो सानबायमोन जारौ। आदै, नों बे माबा माबिखौनो बिराद गोसो होनानै नायखादों, नों बेखौनो होनथारदों। मिथिबायना नोंथाङाबोदि आरो मा मा बुङोना, जोंफोरना आरो ओरैनो साननायफ्रा एसेयावनो बखिबा बखिबा मोनहैयो। थैद, खम जारलालै नोंजोंबो जारौ। आब'नालाय मा थाइगिर फिथाइया नुहां नुहां नुजाहां नुजाहांलै।